सिखो हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फरायबावनाय जाबाय दिनैहाय नैबे जायगायावहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय आलासि फैगोन दा बे आलासिफोरनि थाखायनो जोङो जानाय लोंनायनि जगार खालामनो नागिरदों दा जोङो एसे खरस लायनो थांगोन माइरं बायदिसिनाखौथ' मैया लाबोखाबाय ओमफ्राय दिनैहाय मैगं थाइगं बेदर बायदिसिना लायनो थांगोन जुदि नोंथांमोना जोबजासिम नायलांनो गोसो दङ नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना मा मा जालाङो नुलांबाय थागोन बेंगलर एस'सिएशननि मानसिफोर फैनो आलासि जानो बेनिखायनो काप प्लेट लांफैनो जोङो बेयाव फैनानैहाय लानानै थांनोसै सानाबो सानजौबाय गोजांदों गोजांनायखायनो खट बोराय सोलाबायबोबाय बे बटखौ आङो नोंथांमोननो दाख्लै खिथादोंमोन माने बे गोजौनि जाहैबाय 140आ गथा ओमफ्राय गाहायनि 180आ गोदाना लांनाय सिगाङावहाय माने 120 थाखा ना बेसेबांबा खिन्थादोंमोन आं गाहायनिखौहाय गोदाना लांनायखौ ओमफ्राय गोजौनिखौहाय 100 थाइबा गथा लांला दा दामा फुजा सिजोनखाय ओरैबायदि सेल जादोंना ओमफ्राय दामा बारायदों आरो भिडिअ'ना सेल जानायखाय दा बे खालि फुजा बायलासो दामा डाउन जाफिनगोन जाहैदों दा दाउ लानायबाय जोङो गोथांखौनो लांनोसै बो दङ नै गोथांखौनो लानानै थांनोसै 5 केजि 800 ग्राम लोगोफोर बेनो 5 केजि 800 नै दद'आ जोंनि आ होनजेनबाय ओरै दै गुदुं फुदुंबाय बा मोनजानायखाय सेलाय सेलाय एरनांगौसोरा एरनांगौसो सेलाय सेलाय एरनांगौसो एसे एरनांगौ नै नुदों आब'लाबो सिनायो नोंखौ गोदाजों दा लोगोफोर दा आलासिफ्राबो सफैसिगोन बावलिया गोमो जालायखाबाय नै जा स्रां नुयो नोंनिया मानो एफा जुम जायो नोंनिया आंना एसे खाथियाव नुयो गोदान आइथिं गां फुग्रा जादों आदैया लकेल दाउ बियो लोगोफोर लकेल आथिं गोलाव गोलाव बिरोबो लकेल दाउआ बाबाया गोदाखांबाय लोगोफोर बयलारखौ गोदागासिनो बेहा अनलाजों लोगोफोर सा बुरजा जाबाय माथो सावलायबाय नै सावग्रा गां फुग्रा आदैया ओरै गिदिं ओरै गिदिंदो दे नै सान्दिया मोनाबो बेयाव लागासिनो नै बेयाव बिनानाव ओमफ्राय आं ओरै लागासिनो माखासेनिफ्राय दाबो सफैया भिडिअ कुइसना ओरै थांदो ओरै ओरै गिदिंहैदो दे औ ओरै गिदिंहै ओरै गिदिंहै ओरै गिदिंदो फंबाय बिथांमोना ओरै गिदिंहैसिगोन न'आलाय नै बेनो जाहैबाय दासो सफैजोबदों मानसिफ्रानो दा दंबावसो दां ओरै गिदिंहैदो दंबावो दे ओरै गिदिंहैदो नोंसोर न'आ औ ओरै दे बोरैबा थांबाय ओरैसो आन्दायबायमोन गिदिङा हरै थांबायमोन साथाम साब्रैसोआ लास्टनि जायासो नुबाय आरोखि जोंखौहाय आखाइ थिखोहरनायखौ
ओरै गिदिंहैदो ओरै गिदिंहैदो फंबाय आसोल ओरै गिदिंहैदो औ ओरै गिदिंहैदो दे फंबाय बिसोरबो रंबां जोब्बाय दा गैला जोब्बाय बेनो लास्ट थांबाय जोब्बायबो लोगोफोर थांजोब्बाय गासिबो ओरै न'आवहाय थाबायजोब्बाय सान्दिया सालायबोगासिनो दङ JCB खौ बेंगलर एस'सिएशननि मानसिफोर गाखोना दङ हायखांदो सिखो गारहैसिगोन रमाव गारफिनगोन बेयाव गाखोदो सासे गोसो गाखोनानै दङ गोसो सालायदों सालाय दे नै सासेयासो सालायसिगोन सोलोंसिगोन नामा गाखोबावदोंसो जाहैबाय दा सिगाङावसो ओमफ्राय गाखोनायदो रोंबाय नामा नै सासे सालायहरसिगोनसो सान्दियाजोंसो सोलोंनानै थांखो ना माखासेलाय आंसो सोलोंबावाखै दाबो रोंबाय सान्दुङा बिराद जाबाय दा जाबाय जाबाय फोथैगोन बे मानसिखौ ओंखारदों जाबाय फावसेबो खामानि गैया नै बे गोबावसैना दोननाया खामानि जायाखै सान्दियाजोंसो सोलोंबावबाय बिसोर दिनैहाय JCB ओइ आरे
औ सुंथादो जाबाय हला सुंथाबायबान हला oke nang नै सुंथाबायबान सान्दियाजोंसो सोलोंफैबाय बिसोर नै JCB खौ जाबायलै थाव सोनो दे जाबाय थाव गैयानो मिलेमा बे मोननै मोनथाम मिलेमा हाय लोंबायथ' एसेबाबो हामालै आंसो सालायनाय बावाखै दाबो गाबोन डक्टर लोंलाय बुस्थुआ अट'मेटिक आरोना सालायनोबा इजिथार बै मावनायासो आरोना मावनायखौ भाइब्रेसन माबा जायोना खामानि मावनाया लासा दंब्रा बयबो थांजायो लांग्राफ्रा बैथिं नागारखासोना बियो खामानि मावनायासो जाखां लोखां दायो थांनो ओंखारबाय बिथांमोनखौ अनलायनाय ओंख्रि जाहोहरनो हाबाय निउस लानो नागिरदों दे लाजा जुम जायो मबाइला अखा दोमै माइसिनि voice recording जाबाय बोरै जाखो खौरांनिजों लानोसै भिडिअखौनो ओमफ्राय खालामदो थांलायदो मोजाङै मोजां औ मोनाबायबो निउस लायै लायैनो दे थांलायदो लांजोबबाय बिथांमोना 24 जन माने 24 जन फैदोंमोन नै सार आरे माखासे थांग्रोबाय दहायनो ओमफ्राय दा माखासे दंबावो उन सिगां जालांसिगोन बेलाबो 3 घन्टानिफ्राय 4 घन्टा लासिगोन बिसोरो सहैनायावहाय बेंगलर मान्डिया हांग्रिनालिनिफ्राय नै आंसो थनलायलांबाय दे नोंलाया मोनाबायबो ना दे जेबो नङा दे बेयावनो फोजोबबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ डाबल जालांबाय